खुलुमबाय आङो गसाइगाव रायजो राजा एरियानि मानसिफोरखौ गुरै खावलायो। आं दा गसाइगावआव बाजै हटेल मोनसे खुलिनो सानबावदों, माने खुलिबायानो। दिनै अपेनिं खालामबाय। दिनै अपेनिं खालामनायाव जिहेथे जोंथ' दिनैसो अपेनिं खालामजेनदों, मा मा माने मानसिफोरखौ जों गाबोन दिनैहाय अपेनिं खालामदों। ओमफ्राय जोङो अपेनिं खालामनायाव बिदिनो ओरैनो एसे एनै साफा सानै जों सिना जानाफोरखौ लेंहरनानै जाहोदों। जाहोनानै ओमफ्राय जों गाबोन सानसे थानानै संफोर खालामगोन। आरो आं बेखौ बुंनो सानोदि जों दा गसाइगाव एरियायाव मोनसे बाजै हटेल खुंफैबाय। जिहेथु मानसिफ्रा बेहाय गोनां हटेल नांगौ होननानैबो जोंबो खोनानो मोन्दों। आरो ओमफ्राय बे खोनानो मोननायाव जोंबो जायगा मोननायलाय होफैबाय। माने जाय जाय मानसिफ्रा क'क्राझार जेन'बा बङाइगाव थांस्लाबनो हाया, अफिसियेल गसाइगावथ' मेरला अफिस दङथ', बे अफिसाव फैग्राफोर जानो हागोन मानो, बेफोरबायदिखौ साननानै जोंबो खुलिदों। अराय समथ' सोलिगोन जों बेखौ साननानै लायो। माने जों बाजै हटेलाथ' गोदोनिफ्रायनो जोंनि बिहाव मोनहा बिखुनजो मोनहा खुलिबोबायथ', बिदिनो जों दा 1987निफ्रायनो खुलिबोदों। ओमफ्राय खुलियै खुलियै खुलिगासिनो दं। जोंनाथ' दा बिहावा गैला, ओमफ्राय बिखुनजोआथ' दं। आरो दा जोङो बे जेसेबां दङ बिबोनां बेवाइ आरो जों माने जेसेबां दं हागौ माने बिजनेसखौ सोलिगासिनो दं आरो सोलिहोबाय थानो नाजागोन जों। आरो बिनि सायाव दा माहा जोंनि बेवायाबो गोबां खुलिगासिनो दङ, बिबोनांफ्राबो खुलिनो नाजागासिनो दं आरो खुलिखाबाय बिसोरबो। आरो जोंबो हागौमानि बेसेबां हायो बेखौ नाजाबावगोन। आरो बाजै हटेल हिसाबै मोनसे जायगायाव दङ, बबे बबे जायगायाव दङ? जोंना बाजै हटेल हिसाबै मेन गायसननाया जाहैबाय क'क्राझार, क'क्राझारनिफ्राय थांबाय बङाइगाव, बङाइगाव थांनानै माबायाव थांबाय। बङाइगाव मोननै दं। क'क्राझारथ' मेन मोनथिखायो, बयबो मिथिखायो, मेनानोथ' बे क'क्राझार जाहैबाय। ओमफ्राय बङाइगाव मोननै दङ। रेस लवार आसाम खाथियाव मोनसे दङ, स्टेट बेंकनि गाहायाव। आरो ओरैहाय बरफायाव मोनसे दङ। ओमफ्राय ओरै थांबाय गुवाहाटियाव। गुवाहाटियाव दा टटेल मोनब्रै जानानै सोलिनानै दंथ'यो। आरो गुवाहाटियाव जाहैबाय फार्स्ट गायसननाया 6 माइलाव गायसनबाय। 6 माइलनिफ्राय माबायाव फैबाय, लासित नगराव फैबाय, लासित नगरनिफ्राय सानसारियाव फैबाय, सानसारिनिफ्राय आरो दा ISBTआव माबाबाय आरो गायसनबावबाय। ओमफ्राय दा बेखौ सोलिनानै दा बेखौ बयबो सोलिगासिनो दं बाव। जेराव बयबो जेराव अफिसियेल थाङो, बावथ' जोंनि मानसिया अफिसनि थाखायसो थाङोथ', बेरायनो एखमबा थांबा बाहाय जाहैनो हाबाय। आरो ओमफ्राय बेयाव जानानै दा जों दा नै जों फेमिलि खालामनानै दा मोनसे जोंबो गसाइगाव मोनसे गायसनफैबाय। आरो बेखौ दा जोङो टटेल जोंनियाव साननानै थांबा 6था जाबाय। आरो 6था जानायाव दा माखासे जों गासिबो दा बिदा फंबायानो गाव गावबागाव बिदिनो सोलिजोब्बाय। आरो ओमफ्राय बेफोरबायदि गसाइगावखौ लानानै 7था सोलिबाय। आरो माने गसाइगाव दिनै दिनै गसाइगाव अपेनिं खालामो। अपेनिं खालामबाय। आइटेमफोरखौ मा मा मोनगोन गसाइगाव? आइटेमफोरखौथ' दा जेन'बा बाजैयाव जा होदों बेखौनो होनो कसिस खालामगासिनो दं, माने नाजागोन। आरो ओमफ्राय नाजागोन माने जों दा आइटेमफोरखौ सानथ'दों दा अमा, दाउ, बोरमा, हांसो, ओमफ्राय नाफोरनि गेजेराव मा मा ना मोनो एरियायाव बेफोरखौ नायनानै होनोसै। आरो नारजि अनलायाथ' बे कम्पालसारि बर'नि थाखाय नालाय, बेखौथ' होनोसै। ओमफ्राय ओंखामाथ' बे जोंना जोसा ओंखामानो जाहैबाय, गोदोनिफ्रायनो जोंना बेनो सोलिबोदों नालाय, बेनो थागोन। आरो ओमफ्राय बिदिनो खयथा जों नायबावनोसै आइटेमफोरखौ मा मोनबा बबे एरियायाव मा मा जायो बेखौ सोदेरना होनोसै। आरो बेफोरखौनो बुंनानै आं एसे रायजो राजाफोरखौ माबा खुलुमबाय। मोनसे खावलायगोन नामा हटेलाव हाबफैनो थाखाय रायजो राजा? ओमफ्राय आं खुलुमनो बावबाय। आरो बे एरियायाव मानसिफ्रा जेन'बा फैबाय जेला बाजै हटेलखौथ' आन्दायनांला जाहैबाय, इउक' बेंकनि अपजिटआव फैनानै बयबो जाफैनो हागोन। फैनानै फैदो आरो गोजोननायखौ नोंसिनिसिम बावहरबाय। आरो रायजो राजानि गेजेराव बुंबावनो रोङो जोंलाय, बेनोसै आरो खुलुमबाय। नमस्कार बयनाबो धन्यबाद दङ। आरो आं रायलायगासिनो दङ। आङो 1987निफ्राय बे समायाव खुलिदों। जों बोराय बुरै दङमोन, मालिकाबो दङमोन बे समायाव। दा मालिक गैया, आंनि माबा जाबाय। ओंखायनो दा बे हटेलाव आगोलाव खेवनायनिफ्रायनो जों सुरु खालामनायनिफ्रायनो मोजां माबा खस्थ' मस्थ' सुरु खालामबाय जोङो। आरो जे बे समायाव जेबो गैयामोन जोंना, खस्थ' मस्थ' जोङो ओरैनो रटि थटि फाननाय, साहा फाननाय, माबा बायदिसिना फाननाय, जोङो देरनाय देरै थांबाय। बेनिफ्रायनो बारायनो बारायनो थांबाय लासै लासै। ओंखामबो बिदिनो 1 केजि, 2 केजि, 3 केजि, 4 केजि बिदि खालामनाय जों सुरु खालामबाय। बेदर आधा केजि, बिदि 1 पवा, 3 पवा बिदि खालामनाय लासै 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 बारायबाय थांबाय बिदिनो। ओमफ्राय दा जोङो बेनिफ्रायनो क'क्राझार, बङाइगाव, जेरावबो गुवाहाटि बिदि खेवबाय आरोखि। लासै लासै बिदिनो बानायबाय। आरो बिदि आरो दिनै आबाद बे माबायाव गसाइगावबो फैबाय, ब्रान्स लानो फैबाय। बे गथ'फोरनो फिसालाफोरनो लाबोबाय। बेनि थाखायनो जों दा दङ, मोजां मोनदों। बयनिबो बे जागायाव गावनि जागायावनो फैबाय। बिदिनो बे मा देनांफोर मोजां जानो थांथोंसै, बिदिनो मोजां जानो देरनो थांथोंसै होननाय दिनै गोसोआव दं आरोखि। गसाइगावआव गसाइगावआव खालामबाय, औ ओमफ्राय गसाइगाव खालामबाय। रायजो राजाफोरखौ मा बुंनो रायजो सानो? राजाफोरखौ गासैबो मोजां जानायनि थाखायनो।